जाबाय जायनि गस्लानै लोगोसे फ्लिपकार्टनिफ्राय बख'नानै नायदो नै माबा एखेसो हां जालायलांदों आरो कालारा फेना जि एसे माबा गोलावहांसो जागोन ना नायनो माबायदि नुदों नोंलाय पेटला बे गांसे ओमफ्राय फेन नोंखौ दाखालि अनलाइन बानायखौमोन बेलेग माबा डिजाइना एखेयानो ओमफ्राय माबायाल' कालारा नों दाखालिखौनो अनलाइन बानायखौमोन मामिनि दिनैसो मोनफैदो लोगोफोर फ्लिपकार्टनिफ्राय बायनाय 342 टाका लादो गांब्रैजा हामगोनलै हामगोन थाब फिसासो जासिगोन खोमा गांब्रैजा 342 टाका थांदो आरो एसे बेलेग माबा गोजायासो गांनै गोजा फैबाय आरो बेलेग गोजा बे गोजा नङा मैथा कालार खोमा कलर कालार इयाव फेन गैया सं मा गैया हा मा गैया गैया होनलाय फान बावबाय नामा मेनिखौ दाथ' मिथिला इयाव फेन गैया सिङाव गैया बावदों खोमा इयाव सोनो इयाव सोनो बावदोंब्रा लस हानजालेरै ना नैजों एखेखाय एखेबारे थानांगौना गाव गावबागाव गैखाया खोमा इयाव मोजां गोजायानो नै गांसे गानो हानो गानो गाबोनसो गानगोन गोदान बुस्थुखौ सुयोनालै सुवाबा दांग्लिनाय मानाय मानलु मानला जायो माबायदि नुदों नै गाइस नालाय ओइबो गांसे गुफुरा इयावलाय जन्था आरिबो दंमोनहाय माथो सफैयाखै मोजां नुदोंना बारिया फेना गांथामल' जाबाय गांसे खम फैदों बेखौनो नों जखना अनलाइन बानायबाय थानाय दाख्लै फुङावनो